ओमफ्राय हौवाया कम्पानियाव खामानि मावनानै जि खस्थ' जाहैयो बे हिनजावखौ ओमफ्राय मा बे हिनजावनि बेबहारा मिथिगौनो फिसायखौ थगायनानै बांगाल हौवाजों लाइन मारि खुमायो एफा सैमा बायदि खामानि मावना जाहैयो फिसायफ्रा सेस मान सनमान जाजोब्बाय बे गामिनि बर' हिनजावफोरनि मान सनमान जाजोब्बाय बे गामिनिखौ बियो बा बांगाल हौवाजों थांबावो नै आयौ मानि गाज्रि जाखोमोन जाम्बा जाम्बाबाबो बेसेबां मावनानै जाहोदोंमोन बेस्रा मा थांफागोन बांगालजों थांगोन गावनि खाफालनो एकदम बेनो नै मैयानि एक्टरा बेनो जाफ्लादों एकदम जाफ्लादों बियो नुवाखै वा माबायदि जाफ्लायो लोगोफोर बयखौबो आं दिनै मानि सायाव भिडिअ लाबोदों नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ मानोना सिगांनि भिडिअ क्लिप्सआव नायनानै नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ आरोना मानि सायाव भिडिअ लाबोदों माने बे हिन्जाव आरोना बांगाल हौवाजोंहाय लाइन मारिदों जाहैबाय हमजानानै बेबायदि जादों घटनाया हौवाया गोजानाव खामानि मावनो थाहैयो जाहैदों रांबो हरो होनदों रायजो राजा फोरमायनाय बायदिबाथ' रांबो हरो आरो बेखौ अनोबो होननानै बुंदों साननानै नायलाय लोगोफोर फिसाया अनो रांबो हरो गोजानाव खस्थ' मावनानै अब्लाबो गुबुनजों माबायदि लाइन मारियो गावखौनो गाव बरनाम खालामनानै लाबाय आरोना बियो ओरैबायदि सासे फिसा हिन्जावबो दंबावो आरो बेहा दद्रेद्रेनो एसे मोजां दद्रेद्रे फिसा हिन्जाव दंखायो ओमफ्राय मा गोसोजों बेबायदि गुबुन हौवाजों लाइन मारिनो हाखो बेयो सानलाय लोगोफोर माने जोंनि बर' समाजाव ना जोंनि हाबा जाखानाय हिन्जावफ्रा आइजोफोरानो गोबाङानो आरोना आं गासैखौबो बुङा आंबो सासे आइजो बर' आइजो ओंखायनो आङो गासैखौबो बुङा गासैबो गाज्रि नंजोबा नाथाय माखासे बर' आइजोफोरा बिराद गाज्रि लामायाव थांगासिनो जे फिसाय थाखानानैबाबो गुबुनजोंहाय मा लाइन मारियो खारलाङो आरोना गावखौनो बरनाम खालामनानै लायो माने जोंनि बर' हौवाफ्राबो गोजानाव खामानि मावहैनायखौ एसे बन्द' खालामोबा मोजांसै जायगायावनो मावनानै जायोब्ला मोजां मानोना जायगायाव मावनानै जायोब्ला गाव गावनि हिन्जावा मा मावदों मा मावाखै जों बेखौ मोजाङैनो नोजोर बोनो हायो बिनिखायनो जायगायावनो मावनानै जायोबा मोजां आरोना गोजानाव थांस्लायस्लाय मानोना नोङो गोजानाव थाङोबा नोंनि हिन्जावा मा मावदों मा मावाखै बहा थांदों बहाबा बेरायहैदों सोरजों लाइन मारिदों जों बेखौ नुवा नों नुहुरा आरोना गुबुनासो नुनो मोनो दा बेनिखायनो मा जायगायावनो ओंखामखौ नागिरनानै जायोबा मोनजायो गोजानाव नागिरहैनांगौनि दरखार गैया आं बेखौनो बुंनो लुगैयो जोंनि बर' हौवाफोरखौहाय माखासे गोजानाव थांग्राफोरखौ आं बेखौनो बुंनो लुगैयो खावलायो जाहाथे जायगायावनो मावनानै जायो आरोना गाव गावनि हिन्जावफोरखौ नोजोर होयो मानोना बिराद जोंनि बर' दिनावनो दिन खारनाय बेबायदि भाइरेल भिडिअ फैबाय थायो आरोना दिनावनो दिन आं खुनु दिन बेबायदि हिन्जाव खारनाय बा हौवा खारनाय बेबायदिनि सायाव आं भिडिअ लाबोफेराखैमोन आरोना दिनै लाबोबाय आं मानोना बिराद नायबाय थायो आरोना नायबाबो आङो बेबायदि भिडिअखौ लाबोआमोन नाथाय आं दिनै फंनैसो बेखौनो बुंनो लुगैयो जोंनि बर' हौवाफोरा जाहाथे गोजानाव दा थांसै गाव गावनि हिन्जावखौ दिथा होदो नायदो नोजोर होदो जे माबायदि आखुनि बेफोरखौ नोजोर हो जायगायावनो मावनानै दांनानै जानानै आरोना गोजानाव थांनानै मावनानै जायोबा नों नुवा नोंनि हिन्जावा मा मावनानै जादों आरो सोरजों लाइन मारिदों बेखौनो आं खावलायो नोंथांमोना गोजानाव थांनायखौ बन्द' खालाम आंनि रिकुवेस्ट बियो गोजानाव थांनानै खामानि मावनानै जानायखौ माने जायगायाव नागिरनानै जायोबा मोजां आरोना मानोना जोंनि बर' हिन्जावफ्रा बिराद गाज्रि जालांगासिनो आरोना बिराद गाज्रि लामायाव थांगासिनो गुबुन हौवाजों लाइन मारिनाय खारनाय दोनखारलांनाय बेबायदि जागासिनो आरोना ओंखायनो एसे फिसायफ्राबो खेल लादो नङाबा जोंनि बर' माखासे हिन्जावफोरा गासिबो गाज्रियावनो थांजोबगोन मानोना जायफोर मोजां बैफोरबो मुं सुजाबोगासिनो दं दा बिसोरनि थाखायनो जोंबो बर' हिसाबै जोंबो मा मुं सुजानो गोनां जायो आरोना बिनिखायनो अननानै जोंनि बर' आइजोफोरा बेफोरबायदि गोरोन्थि खामानिखौ आरोबाव दा मावसै गाव गावनि मुंखौ गाज्रि दा लाबोसै आं बेखौनो खावलायनो लुगैयो जायजों संसार जादों बेजोंनो मिनि खुसि संसार जादों आंनि रिकुवेस्टआ बेनो गाव गावनि फिसायखौ मालाबाबो लान्दा खान्दा खालामो बेनो आंनि रिकुवेस्ट एसेनोसै